Hello friends, Bodo Info YouTube channel नोंथांमोनखौहाय फिन खनसेबाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा फाइनाली SSC जिडिया अफिशियल नोटिस रिलीज खालामबाय नाथाय जोबोर दुखुनि बाथ्रा पोस्टआ जोबोर लिमिटेड सो बेखायनो अनलाइन एप्लाइ प्रसेसआव नोंथांमोना जाहाथे मिस्टेक खालामा जुदि मिस्टेक जादोंबा नोंथांमोना रिजेक्ट जागोन दा मानोना पोस्टआ जोबोर खम गोबां पोस्टखौ आसा खालामदोंमोन 70,000 नि बारा होननानै नाथाय थागोन 70,000 नाथाय नेक्स्टआव ओंखारबावगोन बेनो जाबाय 2024 आव दा जों मोननै एग्जाम केलेन्डार खामोन बेनो जाबाय 2023 नि 24 नभेम्बराव मोनसे एप्लाइ जागोन आरो मोनसे जाबाय 2024 आव सो बेखायनो नोंथांमोना नेक्स्टआवबो वेकेन्सि मोनगोन दानिया फैबाय नोंथांमोननि माखासे क्राइटेरिया डिटेल्सखौ जों नायगोन जेराव PRC बिदों एबा डोमिसाइल बिदों बेनिफ्राय कास्ट बिदों दा जों डिटेल्सखौ A to Z नायगोन नोंथांमोना जाहाथे भिडिअ नायजोबो बेनिफ्राय एसेबो मिस्टेक खालामनाङा नोंथांमोननि फटोसनि सायावबो मिस्टेक जागोन सो बेखायनो नोंथांमोना भिडिअ नायग्रोजोबदो एन्ड बेनिफ्राय बुजिनानै नोंथांमोना लास्टआव कमेन्ट्सखौ खालामनो हागोन दा बेनि लिंकआ एक्टिभ जाबाय बेनिफ्राय लास्ट डेटआ 31 डिसेम्बरसिम थागोन एग्जाम फिस नाङा जोंनि ST आव देन जायफ्रा अनलाइन एप्लाइ खालामनायाव मिस्टेक खालामबाय अब्ला मोनसे अपसन दङ नोंथांमोना कारेक्सन खालामनो हागोन डेटआ जानुवारि 4 निफ्राय 6 सिम हागोन थ' बेखौ नोंथांमोना जाहाथे मोजाङै नायना लायो नेक्स्ट लेभेलाव आरो एग्जामखौ कन्डाक्ट खालामगोन फेब्रुवारि मार्चआव अनलाइन नोंथांमोना एग्जाम सेन्टार दा बे अनलाइन प्रसेसआव एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामनायाव मोनथामाव मोनसेल' सेलेक्ट खालामनो हादोंमोन बेखायनो आपडेट खालामदों जानांगौ दायो साइडआ गेवथ'वाखैमोन जेब्ला आं नायदोंमोन स' बिनिफ्राय लासैनो गबाय थागोन नोंथांमोनाहाय मोनलांबाय थागोन भिडिअ सो दानिया एग्जामनि लेंगुवेजआव हिन्दी आरो इंलिशजों नोंथांमोना लिरबानो जाबाय मोनसे सेलेक्ट खालामनानै बेनिफ्राय एग्जाम पास जानाय लोगो लोगो दा SSC जिडिया फार्स्टआव एग्जाम बेनिफ्राय फिजिकेल टेस्ट बेनिफ्राय मेडिकेल एग्जाम पास जानानै काट अफ लानानै नोंथांमोनखौ लेंहरगोन फिजिकेल टेस्टआव आरो जायफ्रा फिजिकेल टेस्टआव क्वालिफाइड जाबाय नोंथांमोनखौ लेंहरगोन मेडिकेल टेस्टआव आरो लास्टआवहाय काट अफ बाइसआव नोंथांमोननि साख्रि सो बेनिफ्राय माखासे इम्पर्टेन्ट डकुमेन्ट्सखौ जों नायगोन बेनिफ्राय सेलेक्सन प्रसेसआ जोबोर गोरा जागोन बेखायनो जाहाथे मोजां नोंथांमोना खालामो दा फार्स्टआव नोंथांमोननि स्केलफोरखौ नायना लादो नम्बर 2 आव 10 वेकेन्सि होनोबा नोंथांमोना बांसिन वेकेन्सि मोनदों CISF आव सो बेखायनो पोस्ट प्रिफारेन्सखौ नोंथांमोना जाहाथे मोजां होना लायो बेवहाय गोबां रोखोमनि पोस्टआ दङ नाथाय बेयाव मोनसे बोखारबाय बेनो जाबाय NIA सो NIA गैया बेखायनो नोंथांमोना बेयाव मोनदों माखासे पोस्ट होनायाव जायफ्रानोखि गोसो दं इन्टारेस्टेड दङ बेयाव नोंथांमोना मेल फिमेल मोनदों सेलेक्ट खालामना लादो पोस्टआ देग्लाय 26,146 वेकेन्सिस नाथाय बारायनायनि एसे चान्सआ दङ जेरावहाय मेक्सिमाम 30,000 थानो हागौ एबा नोंथांमोना बेसिम मोननो हागौ नाथाय हमनो हाया SSC खौ माब्लाबा बुरजाबो बारायनो हागौ सो बेखायनो एप्लाइ खालामना दोन देन बेनिफ्राय बैसोनि सायाव गोनो गोथो जादोंमोन 18 निफ्राय 23 इयार्स जानांगोन नाथाय मोनसे डेट होदों दा बे डेटखौ जानुवारि 2024 खौ लाहरबाय बेखायनो नोंनि बैसोआ 18 निफ्राय 28 नि गेजेराव दङबा नोंथांमोना खालामनो हागोन बेनिफ्राय मोनसे बर्न डेट होदों नोंथांमोना मोनदों 2 जानुवारि 2001 एन्ड बेनिफ्राय 1 जानुवारि 2006 बेनि गेजेराव नोंथांमोना जोनोम जानाय जानांगौ होमबानो बेयाव नोंथांमोना अनलाइन खालामनो हागोन सो बैसोखौ टेनसन दाला नोंथांमोना 18 निफ्राय 28 नि गेजेराव दङबा नोंथांमोना हागोन अके सो बे जाबाय बैसोनि सायाव एन्ड बेनिफ्राय जों नेक्स्टआव नायनोसै माखासे प्रसेसखौ दा जोङो फैबाय हाउ टु एप्लाइ बेयावनो मेक्सिमाम जोंहा मिस्टेक खालामो बेनिफ्राय एडमिट मोना दा नोंथांमोननि फट'आ JPG लेटेस्ट जानांगोन फट'ग्राफ साइजआ 20 निफ्राय 50 KB सिम नोंथांमोना होथारनांगोन आरो हाइट वेटखौ नोंथांमोना जाहाथे गोरोबहोयो सो बेखायनो नोंथांमोना बे किबिखौहाय जाहाथे गोरोबहोयो आरो 3.5 सेन्टिमिटार वाइडआ हाइटआ 4.5 सेन्टिमिटार पासपोर्ट फट'आ नोंथांमोना बेबायदि जानांगोन बेनिफ्राय मोनसे नोंथांमोना खोथा गोसोआव लाबानो जाबाय जाहाथे रिजेक्ट जाया डेट अफ प्रिन्ट नोंथांमोनाहाय डेट अफ प्रिन्ट होथारनांगोन जेरैहाय हमना ला बेबायदि डेट होबाय नोंथांमोना डेटखौ जाहाथे होथारो टाइप खालामनानै नङाबा मिस्टेक जायोबा नोंथांमोना रिजेक्ट जानायनि चान्सआ दङ सो बेनिफ्राय 3 मान्थ्स अनलि फट'आ बारा जानो मोना होनना बुंदों एडभार्टाइजमेन्ट डेट होनायनिफ्राय जेरैहाय 24 नभेम्बरनिफ्राय सो बेखायनो नोंथांमोना डेट अफ प्रिन्ट होयोब्ला जोबोर मोजां जागोन होननानै आं सानदों बे नोंथांमोननि सायाव थाबाय सो बेनिफ्राय साइना 10 निफ्राय 20 KB एग्जाम सेन्टारा बेयाव दङ नोंथांमोना जेराव कम्फर्टेबल बेयावनो होबानो जाबाय दा मोननैसो कमेन्ट्स फैदों गुबुन स्टेटआव होजागोन होजाया होजागोन बाट नोंथांमोना फिजिकेल टेस्टआव प्रब्लेम जानो हागौ बेखायनो गावनि होम स्टेटआव नोंथांमोना जाहाथे होयो एग्जामा नोंथांमोना मोनगोन अनलाइनावहाय 80 कुइसन बेनिफ्राय मोनसे हाबानो नम्बर 2 मोनगोन डेट मिन्स 160 मार्क्सनि एग्जाम जागोन अके थ' बेनिफ्राय साबजेक्टखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना ला बेनिफ्राय बे साबजेक्टनिफ्राय 20 कुइसन फैगोन 40 मार्क्स थागोन एग्जामा खालि 1 घन्टाल' जागोन अके एन्ड सेकेन्डआव दङ नोंथांमोननि जेनेरेल नलेज आरो एवारनेसबो दङ बेयावबो 20 गासैनिफ्रायबो 20 देन मेथ्स दङ इंलिश दङ नोंथांमोनाहाय 60 मिनिट्सल' टाइम मोनदों अबजेक्टिभ टाइपनि एग्जाम नोंथांमोना होनांगोन अनलाइनावहाय बेनिफ्राय नोंथांमोना इंलिश आरो हिन्दीजों लिरबानो जाबाय बबेयाव कम्फर्टेबल एन्ड नेगेटिभ मार्किंआ एसे चेन्ज जादों बायदि मोनदों बेयाव नेगेटिभ मार्किंआ 1/4 दङ 0.25 मार्क्स नोंथांमोना माइनास जागोन बेखायनो मोनब्रै दं जायोबा नोंनिफ्राय 1 माइनास थांगोन एन्सारा एबा नोंथांमोननि मार्क्सआ सो बेखौ जाहाथे मोजां नायो नोंथांमोना जेफ्रा गोदान नोंथांमोनाहाय नेगेटिभ मार्किंबो मोनदों थांनाय बाराव 0.5 दं बादिमोन बाट आं एसेबां गोसोआव गैला नाथाय नोंथांमोना कमेन्ट्स खालाम बेखौहाय
देन बेनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोननि PRC डकुमेन्ट्स बेखौ जों दानिया नायनोसै स' बेनिफ्राय रानिंआ 5 किल'मिटार हौवाफ्रा 24 मिनिट्सआव आरो हिन्जावफ्रा 1600 मिटार्स 8 मिनिट 30 सेकेन्डआव बेनिफ्राय नोंथांमोना जाहाथे बेखौ नायो एन्ड जायफ्रा मोजाङै खारो नोंथांमोनाहाय क्वालिफाइड जागोन दानि फैबाय हाइटआव दा हाइटआ जोंनि नर्थ इस्टआ ओरैबायदि खम बेनो जाबाय 157आव हौवाफ्रा एक्सेप्ट जागोन आरो हिन्जावफ्रा 147.5आव एक्सेप्ट जागोन स' बेनिफ्राय जोङो सेसखौ दानिया नायनोसै दा नोंथांमोननि सेस्टआ 76 नर्मेलाव एन्ड एक्सप्लेन खालामबा 81 नोंथांमोना सेन्टिमिटार जाहैथारनांगोन होमबासो फिजिकेल टेस्टनि थाखाय नोंथांमोना क्वालिफाइड जागोन अके रानिंनि थाखाय देन बेनिफ्राय नोंथांमोना लास्टआव मेडिकेल एग्जामिनेसन देन बेयाव नोंथांमोना मेडिकेलबो लानो हागोन जुदि मेडिकेलाव फेल जायोबा नोंथांमोना मोनफिनगोन नेक्स्ट लेभेलाव एन्ड नोंथांमोना सार्टिफिकेट लांनांगोन डमिसिल लांथारनांगोन नङाबा PRC मोननैनि गेजेराव मोनसे थाबानो जागोन अके दा नोंथांमोना स्टेट डमिसिलखौ जाहाथे मेजिस्ट्रेटनिफ्राय जाहाथे खालामना लायो बेखौ नोंथांमोना नांगोन स' बिनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट नोंथांमोना ओरैबायदि मोनसे अप्सन मोनदों बेयाव गोबां गोनो गोथो जायो सेन्ट्रेल कास्ट होननानै बेहाय ओरैबायदि बुंदों नोंथांमोननि एक्जिस्टिं कास्टआ बेनो जागोन जेबो प्रब्लेम गैया स्टेटनि कास्टआ नाथाय इफ एप्लिकेबल नोंथांमोनाहाय सेन्ट्रेलनि दङबा मोनसे फर्मेट मोनो आरो बेखौ नांलाया स' बेखायनो जोंनि नर्मेल कास्टआनो बेनो जागोन जेबो नोंथांमोना टेनसन गैया आरो लोगोसे स्टेट डमिसिला बेनो जागोन एन्ड नोंथांमोननि फर्स्ट प्रिफारेन्सखौ जाहाथे मोजां मोजां होनानै लायो नोंथांमोनाहाय बेनो जाबाय सोरबा BSF इन्ट्रेस्टेड दङ सोरबा आसाम राइफल दङ SSB दङ जेराव पस्टआ बारा एबा नोंथाङा जेराव इन्ट्रेस्टेड दङ बेयावनो नोंथांमोना जाहाथे बेखौ होनानै लायो नङाबा उनावहाय सोलायनो हानाय नङा दा बेनोमोन गासिबो डिटेल्स SSCनि नेक्स्टआव अनलाइन एप्लाइ प्रसेस भिडिअ फैगासिनो दङ